औ दे लांगोन दे आं। गुथालसो माथो दिनैसो नुबाय बेखौ। दे दोनथ'। हाबिलासो माथो होनो लुबैदोंमोन नाथाय माथो होआ दे आं। खेबसेनि बायदि रायज्लाया होननानै बुंगोन अबावबा। गाज्रिसो मोनगोन अबावबा माथो होबाबो। गुथाला माथो होआसै माथो आंखौ दिनै। आंबो माथो होआसै बेबो होआसै। आंखौ बियो गाज्रि मोननानै दंखायो बै खेबसेनि बाथ्राखौ लानानै। आंबो डाइरेक्ट बेबायदि बुंनाङामोन खोमा। बियो दुखु मोननानै दं खोमा बेखायनो माथो होआसै आंखौ। आंनो माथो होनांगौमोन। गोसोखौसो माबोरैबा मोनना थाबाय आं। गुथाला आंखौ नुनानैबो नुयैबायदि थांबाय। नायासैबो आंखौ माथोबो होआसै। दाखालि बावै गामियावखायसो आं बेबायदि बुंदोंमोन माथो होनाङा रायज्लायनाङा होननानै। नाथाय बेयावथ' रावबो गैयामोन ना। खेबसेथ' नायजागौमोन, खेबसेथ' माथो होजागौमोन। गुथाला आंखौ जोबोद गाज्रि मोननानै थाखाबाय। आंखौ बियो माब्लाबाबो माथो होखाला खोमा। आं माथो होनायबा सिगां होगौमोन ना होआमोनथाय बियो। आंबो फाग्लि बायदिनो आंनो माथो होग्रोनांगौमोन ना। माथो खालायबावनो बेबायदिनो गाज्रि मोनना थादो आरो। आंथ' बुंनोबो हाला फोरमायनोबो हाला। फंसे मोजाङै माथो होनो रायज्लायनोबो जेरावबो सुबिदाबो मोनखाया। माथो खालायबावनो आंखौनो हामा मोननानै थादो आरो। नुदों आंखौ हाबिलाया खेबसेबो माथो होआसै। अबाव थांनो गुथाल होननानैथ' खेबसे बुंनो हागौमोन ना। नाथाय बियो माथोखौनो होआसै खेबसेबो। आंनि थाखाय हाबिलानि गोसोआव जेबो गैखाया। नङाबा दिनै माथो होगौमोन बियो। एसेबां समनि उनाव दिनै नुदों बियो खेबसेबो माथो होआसै। बै खेबसे नुनायावबोथ' रायज्लायनाङा होननानैनो रागा जोंना थांखादोंमोन। दिनैबोथ' बेबायदिनो खेबसेबो माथोखौनो होखायासै। सोरबा मोजां मोननाय मानसिया बेबायदि माथो होआलासिनो थागौमोन नामा? आंखौ मोजां मोननायब्ला बियो मिनिनानै खेबसेबाबो माथो होगौमोन। मोजां मोनखाया आंखौ हाबिलाया मोजां मोनखाया। गुथाल नों बेफोरखौ सानबाय थानानै टाइम वेस्ट दा खालाय। नोंखौ हाबिलाया मोजां मोनखाया। नों निजिनि खामानियाव फकास खालाय। मोजां मोनोब्ला नों मोखाङाव नुनानै सिनायगौमोन। दिनैथ' बेथ' गामि नङाना। बियो गोसो जानायबा माथो होनो हागौमोन ना। बेयावलाय सोर नुनुखाय। गामियाव देन सोरजोंबा खिथाजानो नुजानो गिनानै माथो होआखैमोन। नाथाय बेयावथ' रावबो नुवाना। है सानबाय थानाङा। सानला होननानै सानब्लाबो सानफ्लांबायानो थायो। आयै ओंखाम जाया नामा? फरमाया लिंहरगासिनो। नोंसोर जाबाय? आं जाबायथ' र'। फरमाया नोंखौ नेबाय दं। आं जाया दे। थां फरमाखौ जानो हैथां। मानो जाया? गोसो गैया आं जानो। मा जाखो आयै मा जादों? नोंदानि बाथ्राखौ सानना बिराद टेनसन मोनगासिनो आङो। जानो लोंनो सुख गैया जादों। नोंदाया जेखेंबो दाहार खालायजोबना दोनदों मिथिबायना? दाहार? मानि दाहार? नोंदाया दानथाम दामब्रैनि बुस्थुफोरखौ लोंनानै वाइन सपआव 25,000 30,000 गाहाम दाहार खालायना दोनजोबदोंमोन। आंसो सुख'दों। लासिं सिं दाखालिबाय अफिसाव फैना बेसे दावराव दावसि जादों। अफिसाव बयबो मिथिबाय नोंदाखौ बेबायदि होननानै आखलखौ। आंहासो बेसे लाजिनाय मोनदों। आदाया मानो बेबायदि जालांखो? होनबा बिदि लोंगासिनो लोगोफोरखौबो लोंहोबाय थायो। न'आवबो जि लाबोबाय थायो लोंनो। बेफोरखौ बियो दखाननिफ्राय बाखि खालाय दाहार खालाय लाबोबाय थायो। औ आबा बारहुंखा। नोंदाया गाज्रि लामायाव ओंखारबाय। बेखौ जों फाहामनो हाला। गावनो जेब्लासिम मोजां जाया बेखौ जों फाहामनो हाला। बुंनाय बाथ्राखौ जेबो खोनासंखाया। आदाया मानो एसेबां लोङो? मा मोनो बेफोरखौ लोंनानै? मा टेस्ट दं बेफोराव? जेबो टेस्ट गैया। बेफोर मोनसे निसासो। हेबिटसो बेफोर मोनसे। गोथाव नङाबाबो बेफोर मोनसे हेबिट। जायखौ लाबाय थायो बेखौ लायाबा बिसोर थानो हाया जायो। मा खालायनो आं नोंदाखौ हमनानो मोनाखै। मा खालायनाय हामगोन बिनि जौ लोंनाय हुदाखौ माबोरै गारहोनो? नों बुंनाय मुलिया बेखौबो जाहोबाय बेखौ सिरि। नाथाय मोजाङानो जाया माथो। औ आयै आंबोथ' बेखौनो सानगासिनो। गोबाङानो हामदोंनो माथो। आदानिया मानो खाथियाखैथाय? मा जागोन बेबायदि थाबाय थाबोला? गावखौनो बुथारना लागोन बियो बेबायदि लोंबाय थाबोला। लोंनायाथ' लोंनायानो सोबनायाबो सानसेयाव 10टा 12टा सिगारेट सोबो। मा खालायनो आङो बे सासे मानसिखौ हमनानो मोनला। आं मा खालायबा हामगोन बियो? फुसका जानि दे जानो लुगैदों।
जानायालाय आं मोजां मोना जानो है माबा मानो बिदि खालायो नोङो जाना आं हारसिं जानो बायो आं जानो मोजां मोना नों जाया मानो जा है नों बेबायदिनो माबा जानो नागिरा था होमबालाय हारसिं जानोसै आं ओइ दादा ফুচকা দিবচোন কিমান 10 টাকাত কিমান 10 টাকাত দুটা आयु लेथो नायलाय खोनादों 10 টাকাयाव मोननैल' होनो नोंहासो बेखौनो जानो मोजां मोनो 10 টাকাত 4টা নিয়ে দে নাকি নোৱাৰি ভণ্টি দিবলৈ বহুত দাম হৈছে বস্তুবিলাকৰ 10 টাকাত দুটাই দিম दे 10 টাকাত 3টা দি দে गोथाव दिनैसो मोनजासिगोन एसेबां सम मोनजायाखैमोन फुसकाखौ जाखागोन आंहा 20 टाकानि जाखागोन 20 टाकानि जाखागोन आरो 20 टाकायाव 6टाल'सो मोनगोन दे दादा दियक अ जाहाय जा नंगौना नङालै माथो होआखै हाबिलाया माथो होआखै मैया लोगो मोनदोंमोन आं सोर दंमोन हारसिंमोन नामा औ हारसिंमोन बिनिखायनोथ' दुखु मोनदों आं हारसिं जानानैबो माथो होआखै आंखौ बे माथो होआखै नोंलाय मानोथो होदि रायजाबावगोन होननानै होआसै आं खेबसेबो रायदोंना गोसथोनायानो मोजां मोननायानो बेबायदि नोंना फंसे होनजानायावनो फंसे रायजानायावनो लाजि मोनबाय गोसथोनायानो बेबायदि आंबा सासे सिख्लाजों बेसे रायजायोमोन थेवबो गाराखैमोन मोजां मोननायाव बेबायदि गिबालाय लाजिबालाय मा जानसि हे बेबायदि नङा गोसो थोयो मोजां मोनो बेबायदि होननानै आरो सैया खालायबा आरो मा होननानै सिगां थांनो आरे भाइ मोजां मोनना मोना बिनि रिजाल्टखौथ' मोननांगोन नोङो मोजां मोना होननानै बुंब्लालाय खामानि सेस लामा गुबुन नोंथ' इदियावनो बुंनो हायो र' आंनि जायगायाव थाबासो बुंनो हागोन ओइ नोंबो हैद गाबोन खोन्थायसै आं हाबिलामोननि न'आव थांनानै नोंनि टेनसनखौ नायनो हाला आं ओइ नारखो जानला मोनला दा बुंसै नाङा रायजानो लुगैदों नामा बिना बिमानिया गाज्रिखा मोनथियाखै नामा जानला मोनला बुंलाबायना दे माथो होनबालाय टेनसन बुथिसे जाना थाबाय थायो थौ थांसै सकफोराव टेनसन लाबाय थानाङा बेफोरखौनो ओइ गुथाल लटारि लानाया मा जाखोलै जोंना गाबोन रिजाल्ट होनो गोनांमोन ना बादो लटारि खामानि गैया खाफालानो गाज्रि अबाव लटारि नांनोलै आरे बाबा किस्मतनिसो बाथ्रा खाफाला गेवबाथाय रावबो हमथानो हाखाया मा थिग भाइ नांनोबो हानाय आंनाथ' नांखाया दे नोंनानो नांथो दे ओइ जुदि भुलावनो नांफ्लाङो आंना नांबाथाय आं नोंनो एकला होगोन आरो नोंना नांबाथाय आंनो एकला होनांगोन खिन्थु जाम्बा नांगोन थां मानिबा हाव नांबाबो नाङाबाबो ओरैनो सिमां नुयोब्रा जोंबायदि गोरिब मानसिफोरा लटारिफोरखौनो सिमां नुलाबायो आरो मा थिग मोननोबो हानाय ना बै सारांपारा गामिनि बै रिक्सालाया मोननाय बायदि खाफाल नांगोन खाफाल अबे गंसेया जुगानि गारिया बै ब्लुआनो औ ओइ बै ब्लुआ आयै ब्लुआनो नों मोजाङै सिनायमारदोंना बेनो औ बेनो आरो गंसे गुबुन खालारनि दंबावो बेयावबो फैयो गेजेर दामि गारियाव बेरायनाय रितु मेदाम नोंनि गारिफोरखौ ग्लेब होजोबगोन आं आयै दा माब्ला खालायगोन सानदों गाबोननो खालायनांगौमोन नाथाय बे रितुआ गंनै गारियाव सोलाय फैबा बे गंसे गारिखौबो नायनांगोन गारिखौ सोलाय फैब्ला प्रब्लेम जागोन ना सोरबा गुबुननि गारिखौबो खालायफ्लांब्ला होमब्ला जोंफोर नेखाना थानांगोन बेबायदिनो खालायनांगोन जोंफोर नेखानानै थानांगोन औ आयै होमबा गाबोननो खालायनोसै नामा र' नायनायनि गाबोननो खालायनो हायो ना हाया बेनिफ्राय गारिखौ ब्रेक खालायग्रा मानसियालाय दं नों रायज्लायबाय बे मानसिजों आयै मानसिया खिन्थु फोथायथावना मानसि जानांगोन नङाबा खिन्थाना होबालाय थै बेबायदि मानसि नङा बेफोरो प्रफेसनेल मानसिसो बिसोरनो फैसासो नांगौ रावनोबो खोन्थाया थौ होमबा दिनै मानसिखौ लोगो हमहैनोसै थौ होमब्लालाय बेखौ लोगो हमनानै खिन्थालांखानोसै औ आदानि न'आ बामब्ले मा खाजोब्बाय माथो साफा खालायनो र' एसे दिनै कलेज गैयियावनो सिखिरि बामब्लेमा माबाग्राखौ लाना फैनाय साफा खालायग्राखौ आदानि न'खौ एसे साफा खालायनो र' आदाया गाज्रि सिमां नुबाय थाग्रा होननानै बुंदों बिसनाफोरखौ सुस्रांना न'फोरखौ एसे दै सान्थि सारनि बांद्राय गाज्रि थाबाय थाब्लाबो सिमांफोरखौ गाज्रि नुनाय बायदि मोनो आङो दिनै गासैबो न'फोरखौ लिरजोबनि र' आङो गासैनिखौबो कलेज थाब्लाथ' टिउसन थाब्लाथ' समखौनो मोना दिनै एसे खामानिखौनो मावस्रांसै न'आवनो बे माबाना बे लैथो बर'नि न'ना बे औ नंगौ नै गांसे माबा फैदोंमोनलै पस्ट अफिसनिफ्राय लेटार फैदोंमोन लेटार होननाय मा लेटार नोंनो ना लैथोआ आं नङा आंनि आगैसो ए दे होमबालाय होबानो जाबाय
आं थांसै औ दे मा लेटार फैखोहाय बिलाय लैथोनो सोरबा सिंग्राया लाइजाम हरदों नामा पस्ट अफिसाव नायनि र' बयफ्रेन्डआ लाइजाम हरदों आं फरायजोब्बाय मा नोंनि बयफ्रेन्डआ लाइजाम हरदों मा बेलाय मा लाइजाम नोंनिनो लाइजाम सोरबा सिंग्राया हरदों नै फराय जागोन मानबा बेयावथ' मायबा गभर्नमेन्ट मायबासो लिरनाय दङ हरलाय नायनि मा दङ मा फैदों मा मारलाय सोरनि लेटार बियो बेलाय माथो कलिं लेटारसो हा कलिं लेटार मानि कलिं लेटार मा इन्टारभिउ मानि जों खेबसे होनाया हिन्दुनिया फरग्रेडनिया बे फैदों नोंना फैदों आंनालाय आंनिल' फैदों नोंना फैयाखै गैया फैयाखै नोंनिल'सो फैदों हेन्दलुमनि फरग्रेडनि कलिं लेटारा अबाव जागोन एग्जामा माबा क'क्राझार लिरदों बा मालाय नोंनासो फैदों कलिं लेटारा आंनासो फैयासै फैगोन खोमा दे नोंनाबो ओमफ्राय इन्टारभिउखौ क'क्राझाराव हैनो थांनांगोन आरो औ क'क्राझार दं माथो माब्ला डेटआ ना 20आव सप्तासे दंबावो होमबा आंना फैखाला आं मायबा भुल लिरफ्लांनाय खोमा फर्म फिलआप खालामनायाव बेनिखायनो फैयासै नोंहासो माबायदि फिलआप खालामनायमोन जेबो नङा दे नोंनो हैथां आंहा साख्रि मावनो गोसो गैखाया लुलुनिया फैदोंना फैयाखैथाय लुलुआबो फैदोंमोन ने लुलु मोना थांद' सोंनो आङो बिना फैदोंना फैयाखै थांलाय सोंहैनाय थांनि र' आं दानो इन्टारभिउआनो क'क्राझाराव जाबाय एसेबां गोजान खाथियावनो जानायबा हामगौमोन मोजांसो नोंहा क'क्राझार नुगोन बेरायनो मोनगोन मा बेरायनो बेयावलाय खाथियावनो जानायब्ला खम खरसायावनो जागौमोन दा थांलाय फैलाय बेसे भारा नांगोन